हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मिनि ब्लगाव बयखौबो बरायबाय आं दा नै मोसानो थांनो होननानै ओंखारदोंमोन आरो बे समावनो नैनो माने जानला मोनला रिल्सबो बानायबाय थादोंमोन बेखौनो आं ससे होबाय आरोना ओमफ्राय दा नै जों मोसानो प्रेक्टिसाव फैलायबाय दा नै जोंनि प्रेक्टिस खालामनायखौ नायलांदो प्रेक्टिस खालामबाय थाबाबो मानोबा गोसोआवनो थाया थाया जाथारदो लोगोफोर मोसानायाबो बांद्राय जाद्रायबाय जोंहा मोनब्रैयाव मोसाना लाबायना जोङो ओमफ्राय दा गोसोआवनो थाया थाया जाथारदो आरोना ओरैनो दसे बारल'लाबायबाय जोङो लोगोफोर गाज्रि दामोनसै ओमफ्राय दा नै जाहा मादै सासेया माबा लाबोदोंमोन एन्थाब फिथादो ओमफ्राय पुरिदो ओमफ्राय बे आब' सासे लाहानाव साहा बानायनानै जायहानाव प्रेक्टिस खालामदोंमोन बिसानावनो साहा बानायनानै ओमफ्राय लोंनायसै आरो जोंना लास्टावहा बयबो मोसानानै मेंबाय नालाय ओमफ्राय लास्टाव खेबसे साहा लोङो आरो जों मालाबा ओमफ्राय दिनै बे मालाय मादैया लाबोनायखाय जों लोंबाय आरो बरिया बिहामजो नायनोसै मा सा बिलाइ लाल सा गाइखेर गैया इसा हेल' ओइ मोनजाबाय एन्थाब फिथाबो मोनजागोन र' एन्थाब फिथाबो मोनजागोन दै ओइलाय नै